Boroni okrana dabını busrana Jumai Dauka bidın Jumai Dauka bidın Nakreb jana orai soma dabını nasoy jana orai soma dabını moher jana orai soma dabını gadov jana boroni okrana dabını busrana Jumai Dauka bidın Sancasına bah saha kelaha Gıyadabu dinin boroni tezase sima Gangnay ukaynay gapnay mininay Gıyadabu dinin boroa nasoyne hala Jeng hanja seja Jeng nokor seka Boroni okrana dabını busrana Jumai Dauka bidın Jumai Dauka bidın
जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै नाख्रेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हाला मिथिंगायारि सम्पदखौ जों लाखिनानै दोननांगौ खालामनाय जादों सरकारनि लिरनाय दा रायजो राजा दा बुंबाय थादों दाउ अमा दाउ बायदिसिना फिसा फिसौ लानानै थांबाय दा बेनि सोमोन्दै बुंनो सानो नङा बेथ' नोंथांमोनहाबो दंखायो जोंनो इउटिउबारफोर गोबां दङ आरो लोगोसे मिडियाफोर फैदों जों खुनु बिदि सोरनिबा सम्पदनि सायाव नोजोर होआखै जों बास सरकारनि लिरनाय जों फैदों बेहाय इनभेक्सन खालामदों बाखि जोङो रावनिबो सम्पदनि सायाव जेबो आखाइ जायाखै बर' फिसा हिसाबै सारा मा एसे बर' फिसा हिसाबै दा जिथिया आं साख्रियाव दं दा आं अन डिउटिबो नंगौ आङो बर'नि
राहाबो दङ आं मोनसे समाव आं बर'नि मैखोम बे जांख्रिनायावबो आं मदद होबोदोंमोन लोगोसे आङो फरायसा आफादावबो आङो लोब्बा दंबोयोमोन दा बर'नि सेन्टिमेन्ट आंहाबो दङ गियानबा दङ सरकारनि सायाव मा खावलायनो सानो सरकारा आंखौ बेखौनो खावलायगोन जिहेतु देशआबो जोंनि रायजोआबो जोंनिखा हादोराबो जोंनि बेंगिरिफ्राबो जोंनि मानसिफ्राबो जोंनिनोखा जों बेखौ सावरायलायनायनि गेजेराव बिथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामनानै होगोन बा होनांगौ होननानै आङो सरकार तरफा आं एसे बर' हिसाबै फंबाया सोंबाय हिसाबै बर' हिसाबै आं बेखौ बुंगोन आरो सार बेनिफ्राय आरोबाव सावरायाव दंबावो दिनैहायथ' बेयाव जोङो नुनो मोनदों नोंथांमोनहा हयथ' सोंदों गोबाङानो हा गैजायै होननानै बुंदों गोबाङानो गरिब मानसि होननानै बुंदों नंगौ बिसोरनि गेजेराव हयथ' बिथांमोना सैथोखौनो बुंदों नाथाय मोनसे खोथा गामोन सम्पदनिफ्राय जोङो गुबुन मोनसे जायगाथिं खालामहरगोन जायफ्रा क्ररपति बर'नि गेजेराव आरो जायफोरा थाखा फैसा गोनां बिथांमोनहा हा दखल खालामनानै साहा बागान खालामनानै दङ गोबां इन्डास्ट्रि बागान खालामनानै दङ रबार्ट बागान खालामनानै दं बिथांमोनखौ जों दांहैगोन बिथांमोनखौ दांहैनो थाखायनो दिनैहाय बे जोंनि साबि थाला जोङो जास्ट प्रिलिमिनारि हिसाबै बेखौ मावदों बिनि थाखाय सुबिदा सरकारा बानायनानै होथों जों बेखौनो खावलायबाय थागोन लानो हाखायाना बसबो लानानै जेनेबा बिसोर होआलासिनो दोनोबा फंबाय नोङो सोंदों मोजाङानो जादों जाय आयेनखौ लानानै दिनैहाय जों हा मोननो थाखाय आवग्रिदों बा हा मोननो जों लादों बै आयेनखौ मिथिनाया जोबोद गोनांथि दङ ओमफ्राय सार मोनसे कुइसन पाब्लिकआव बुंबाय थादों होदों होननानै ओमफ्राय गुबुन जाथिनि भुल बुजिदों नङा बियो जों दिनैसो फरायबारि होननाय मोनसे ओनसोलाव फरायबारि होननाय मोनसे गामियाव जों दिनैसो खालामनानै फैदों बेयाव खुनु बर' होननाय सासेबो गैया आदिबासि दंमोन नेपालि दंमोन आरो राजबंशी सम्प्रदायनि मानसिफोर दंमोन दा बिथांमोनखौ दासो जों खालामनानै फैदों बे आरो आयेननि खोथा आं बुंदोंमोन दहाय आयेननि खोथाखौ आं एसे बुङोबा बुंजायो 2006आव जोंहा मोनसे भारतआव मोनसे संबिजिदा सोदांजादों बेयाव फरेस्ट राइट एक्ट मोनसे आयेन पास जादों 2006आव बे आयेननि गेजेराव जायफोर ट्राइबेल मानसि जायफोर फरेस्ट डुइलार्स 2005नि बिफर 2005नि सिगां जायफोर बिथांमोनहा फरेस्ट डुइलार्सफ्रा ट्राइबेल सुबुंफ्रा हाग्रा ओनसोलाव रायजो जानानै दं बिथांमोननो हा पाट्टा मोननायनि मोनसे आयेन पास जादों 2005 दा बे हिसाबै जोंनि रुनिकाटा ओनसोलाव जेसेबां 2005नि सिगां हाबनाय दंमोन बिथांमोननो जों हा होजोबनाय जाखांबाय दा 2000 जेसेबां दा इभिक्सन जादों गासिबो फ्रेश एनक्रस जायफ्रा 2005नि उनावहाय हाबदों बिथांमोनखौ फ्रेश एनक्रस हिसाबै सरकारा बिसोरनो स्वीकृति होनाय जादों ओमफ्राय मोनसे लास्ट कुइसन सार गिर्जा सिफायनायनि सायाव मानसिफ्रा बांसिन बुंबाय थादों ओमफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो नंगौ धोरोमनि फारसे गोबां आबेगिखौ जों थांनाय बाराव नुनो मोनदों दा बेखायनो जों मोनसे डिसिसन लादों आरो जोंनि हायार अथ'रिटियाबो जोंखौ मोनसे निर्देश हरदों जे गिर्जाखौ दा सिफाय होननानै बुंनायलाय जोङो दिनैहाय नैबे 3 नाम्बार पाटिबारि बे गामियाव जोङो गिर्जाखौ सिफायनाय जायासै बेखिनियानो आरो गोजोन्थों